इउपिपिएलआ बुरबकनि खामानिखौ मावदों आरो मा गोजां बोथोराव सुग्रि बाग्रि न' सिफायनाय गिर्जा सिफायनाया खोब अधोरोमिया जादों आरो बे दिनै बायदि इउपिपिएलनि थाखाय एसेबो मोजां जायाखै रायजोफ्रा खोब दुखु मोनदों जोंबो कंग्रेसनि जानानै खोब दुखु मोनदों। थारैनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा माखासेफ्रा साननो रोंमारा नामा बिथांमोना बिटिआर हालामाव बर'नि जायगायावनो बर'फोरखौनो न' सिफायनानै बिथांमोना होस्रांनाया जोबोद लाजिनांथाव आरो दुखुनांथाव मानो होननानै बुङोब्ला बर'नि जायगायाव जुदि बर'आ जुदि सुरक्षित गैयाबा रैखाथि गैयाबा मानो थाखाय बिटिआर जाखो मानि थाखाय बर' गोजोन गोरोबथा खालामखो बेखौ साननो गोनां जादों आरो बेखौ लानानैनो दिनैहाय गर्जन मोसाहारिया कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया बिथांमोनखौ सोंखारिदों जे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुरबकनि खामानि मावदों होननानै बिथाङा बुंदों। मानो होननानै बुङोबा बर'नि जायगायावनो बर'खौनो जुदि होखारोबा अब्ला बर'फ्रा बहाथो थांनानै थाबावनो दा बेखौ जोबोद साननो गोनां जानानै फैबाय। दा जोंनि गैजारोङै बर' रायजो राजा बिथांमोनहा बा जोंनि गामि ओनसोलाव थाग्रा बा हादान ओनसोलाव थाग्रा गासिबो बर' रायजो राजाफ्रा जोंहा जोबोद साननो गोनां जाबाय जे बर'नि जायगायाव बर'फ्रानो जुदि थानो मोनाबा अब्ला जों बहा थागोन। दा ओंखायनो जों बयबो खौसे जानांसिगौ आरो फैबाय थानाय समावहाय जोङो जोंनि बिटिआर हालामाव मोजां मोनसे गोग्गो सरखार दानो थाखाय जोङो बयबो सेस्था खालामनांसिगौ।